खन्थाइनि मुं उदांनि रादाब। बिफां दालाइफोराव गोरलै बिलाइ रोदोमनायजों खौवौनि बास्लाय बास्लाय रोजाबनाय मेथाइयाव जावरिखांलायबाय आंनि जांगिला गोसोनि उदां सानस्रि। बैसागु सफैनायजों बुब्लिनि थिननायजों बैसोमुथिखौ साखि लानानै आंहादि बेसेबा हांखुर नोंनोनो रादाय होनो। बारदै सिख्लाफोरासो बुजि मोनसै, उदांनि सोमखोर सोमखोर महरासो मिनिग्लाबसै, नोंखौ मोननो हास्थायनायखौ बिसोरसो साननो हासै। अ आंहा बावगारदोंसै, उदां बोथोरनि उदां बाराव नोंबोथ' उदाङै सानखुमादों बै समनि सानैजों रोजाबनाय दोंसे मेथाइखौ। हा दै बार अर नोंनोथ' बुंदोंमोन गोबानानै थानाय सुबुं जिउआव, दिनै नोंबो बिसोरजों लोगोसे दङ आंनि जिउआव। आरो दंथारो फुं बेलारोम मोनफ्रोमबो हांनि गुदियाव नोंनिल' महर। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।